दानो जुदि बे आंखौ नुयोब्ला सिखावा पुलिसखौ नुयोब्ला जाबायदि गिना खारोना बेबायदिनो गिना खारगोन। जाहोना नोंनि नोंदाया आंनिफ्राय मोनसे बेसेन गोसा मुवा खावदों। बुजिबाय रथ मेडाम नोंनि बेसेन गोसा मुवाखौ आदानिफ्राय खावना हरफिननि नों थाथ'दे मेडाम। औ दे। आदा मिनिस्ट्रि नों दासो सफैबाय नाथाय दिनै माने एसेबां गोबाव जाखो नोंना? ओरैनो आदा औ मा? आं दिनै नोंनि थाखाय गेदेर चकलेट लाबोदों आदा। मा चकलेट लाबोदों? आं खि गोरलै गथ' नामा चकलेट जानो? बोरलाय नायनि मा चकलेट लाबोदों नोङो? बहा माथो गरसेबो चकलेटानो गैया माथो बेवहायलाय? नङा आदा बेगखौ हाबजायनि थाखाय आं बिखौ लामायाव दोनबोथ'दों। लामायाव दोनबोदों? रथ' आं लाना फैनि। ओइ दोन नोंनि फाल्तु डायलगफोरखौ आं खोनासङा। नों बेवहाय दलद गसं आं नायजाबनि डायलग फरायनि। नों एक्ट्रिस जा आं एक्टर जानि। एक्टरा मेगन खाना दै डायलगखौ फराय एक्टरा एक्ट्रिसखौ गोबायगोन बेनिफ्राय एक्ट्रिसा एक्टरखौ नारखार हरब्लानो जाबाय। बुजिबाय आदा। नों रेडि? येस आइ एम रेडि आदा। खानाब्लाबो खुजाब्लाबो आं नोंखौ मुगैया अनजालि। दे दानिया नोङो आंनि उल्थाखौ बुंदो। एक्टरखौ मुगैगोन होननानै बुं। खानाब्लाबो खुजाब्लाबो आं नोंखौ मुगैया अनजालु। मिनिस्रि बिब्दि नङा। एक्टरखौ एक्ट्रिसा नारखारनोसो नांगौ। नोंगौ आदा? औ। दाजाबथायजों दानख'थायजों नारखारलाया आदा अरजाबसोलायो। दाजाबथायजों दाजाबब्लासो नारखारलायो आदा। नों मा बिगियाननिसो खोथा बुंदों हा? अनजालि नों? औ। गेदेर चकलेटआ नोंसो? औ आं दानिया लेमनानै जादो। आं जाया। मानो? मानोना आंहा डायबेटिस दं। मिनिस्ट्रि मा जाखो आदा? जेबो जायाखै। जोंहानि सिथ्लायाव सिंगिना दावना फैदों। आंहानो गावबायमोन। मा? सिंगिना नोंखौ गावबायमोन? र' आदा आं हमनि। सिंगिना हमनो आं रोंखाथारगौ। हा बारग'बाय आदा। हा हमबाय आदा हमबाय सिंगिनाखौ हमबाय। ओइ लोंखा माहाजोन गैयैयावनो लोंखा। माहाजोन फैबा दा मोनलोंनाय नङा। ओइ नांग्रां बुं बस। आदा जोंब्लाव नोंसोर जाबादिहाय जौ लोंनो लादों बे बाराव जानो नोंसोर आंनि खामानिखौ मावफुंनो हागोन? आरो मान लादे नोंबो जाबादि जौ लोंनो लादों नों जानो खामानिखौ मावफुंनो हागोन? आइ केन डु आदै। आं गासिखौबो मावनो हायो। आं जौ लोंबाबो जौजों लोंजायालै आदै। जौखौसो लोंनानै गारो आङो। हायोना आं मावना दिन्थिगोन। साबास आदै साबास। आंहा नोंनि सायाव मोजां फोथायनाय दं। नाथाय बे मुलुगमानिनि सायाव आंहा जेबो फोथायनाय गैया जालांदों। बोरो अनजालि प्रफेसरा बोरो बिथाङासो हरजाबाय माथो। बे खेबसेनि थाखाय निमाहा बस। बे बाराव अनजालिखौ कलेजनिफ्राय दैखांना लाबोना नोंथांनि जौगारना फैगोन। मा बुंखो? लामानिफ्रायनो हमनानै बामखांना लाना फैनो हायासै। बे बाराव नोंसोरो अनजालिखौ क्लासनिफ्राय हमखांना बामनानै लाबोगोन? नंगौ बस। बाह नुबाय ना मानला आदै नांग्रां आरो जोंब्लावनि दमखौ? केस तो नगेन काम तो करबा नले खोगेन। हात बलद माने बे खामानिया बे गंजों जालालै। खर'जोंसो लासै लासै मावनांगौ। आदै जानो हागौ बिसोर बुजानानै मोदोमफ्रा बुला बुलि जानानै दं। बेखायनो बै गोदानै ओंखारनाय महात्मा गान्धीनि न'टा बेखौ गांनै बिखायाव गारना हो। आरो बे डिपार्टमेन्टनि खामानिया आंजों उनाव जागोन। राननानै हर। थिग दं। ओइ ला ओइ ला थांदो नोंसोरो बेनिफ्राय थांदो आरो खोनासं
जामसेद आलिखौ थांनानै बुंहै बे साननै सानथामावनो गोदानै किडनेप खालामना लाना फैनाय बै बर' सिख्ला साथामखौ बांलादेशआव साप्लाय हरनांगोन अके मानोना भारत आरो बांलादेशनि गेजेराव मोनसे गिदिर वाल जागोन अके जागोन बस दानिया थांदो गो आउट सैमाफोर जागारनाय सुदेम बायदि समाज सिबियारि मानसिजों मानलादै थाबाय थायोब्ला खोनासंनायसाय जोंनि इयुना सोरनिबा रायज्लायनाय आंबोथ' बेखौनो सानदों बेबादि समाज सिबियारि मानसिजों थायोब्ला हनै सुदेमनि मानसिफोर फैगौ जोंनि जिउआ दैयाव सानस्रिनाय हांसो बायदिसो जागोन माथो नों मा बुङो बिरबायलि आंबोथ' सुदेमखौ माब्लाबानो नागारखादों मा सुदेमनि मानसिनि आखायाव जौनि बथल अ हालाफ्रा बिसोर गावसोर गुबुनफोरखौ जौ लोंनायखौ बन्द खालामो आरो बिसोर गावसोर लोङो र' नोंसोरखौ नङा आदै जों सिगाङाव मोजाङै बुजिनो लाग्रोनांगोन बिनि उनावसो केसा जागोन थ' बै हाग्रायाव नोंसोर मा सानो बिरखं आरो बिरबायलि आंबोथ' बेखौनो सानदों सुदेम बायदि समाज सिबियारि सुबुंजों थायोब्ला जोंनि जिउआ हांसोआ दैयाव सानस्रि बायदिसो जागोन नों थिखौनो बुंदों दैख्रं आरो बिरबायलि नों मा सानो आंथ' बेखौ माब्लाबानो नागारखादों मानोना आंनि मोजां मोननाय मुसलमान सेंग्रा जामसेद आलिजों हाबा जानो होयिनि थाखाय बै हिन्जावसाया आंनि आन्दारावनो खामानि मावग्रा जामसेद आलिनि बाथ्राखौनो बुङाखैथ' नंगौ आदै जामसेद आलिनि बाथ्राखौनो बुंदों बासिसि नहालिथ' गलाखौहाय परदेसि सुदेम नोंनि हेंथायै जों गसंगोन नोंनि समाज सिबिनो लानाय मिजिंखौ जों हाद्रिजों गोरोबहोगोन जों हाद्रिजों गोरोबहोगोन ओइ बलदफोर बरिया तालजों ताल गोरोबदों आं नोंसोरनि समाजाखौ गासिखौबो खोनाजोब्बाय बुजिजोब्बाय बेखायनोथ' आं नैबे मानला बेसिम सौफैदों नों जुदि प्रब्लेमखौ सल्भ खालामनो हागोन Yes, why not? I can do everything. Have you sufficient money? No, I have no money, but I have a boss. दा बिदिबा कल खालामसुन नोंनि बसखौ जों रायलायनि No, आं कल खालामा हुइसेल मारिगोन आं मा जाखो मानला बे बारावबो खालामसिगोन नामा नों आंखौ जारला No, आदै बे बाराव खालामा आं जारला नैबे बलद मानैखौ नाय आरो नैबे बलदजोखौ नाय बिसोरो गुबुन बलदखौ सौखांजोबनायाव खामानि होगोन आदै बे बलद मानैखौल' मानो नायदों नैबे बलदजोखौबो नाय र' आदै र'थ' आंनो नायनि बे गाननाया एसे नैजिसिम फैनायमोनब्ला CRP हुआ मोनगौमोन कारेक्ट आरो नैबे गाननाया जुदि एसे मडेलिं जाबावनायमोनब्ला आर्मि हुआ मोनगौमोन आरो जुदि स्ट्रं जाबावनायमोनब्ला BSF हुआ मोनगौमोन आदै र' मानला आदै ओइ बाथ्राफ्रा एसे गोजौआव दावखोगासिनो दं गुबै बाथ्रा फैदो सरि जोगोमसार आदै आं गुबै बाथ्राखौ बावनासो दंमोन बेफोरबायदि हाग्रा गेजेराव सिख्ला मानसि नुयोब्ला ऋषि मुनिफ्राबो धियान खालामनो बावलायलाङोलै आदै मानला आदै नोंनो गुबै बाथ्राखौसो बुजायदोब्रा आदै दैख्रं बिरदाव आरो बिरबायलि बुजिबाय जुदि बुजिबायब्ला दिनैनिफ्राय बे बथल सथलखौ गाहरदो जेबो मुलाम्फा गैया गारहर सार गांसे रानना हरदो खाम मोजां मानसि जानांगौलै बिरबायलि ओके
बिदिब्ला जों बिदिब्ला दिनैनिफ्राय दिनैनिफ्राय गंसे गंसे दिङानिनो दावबायारि बेसे लेथ्रा नोंनि महरा अन्थाइ बायदि गोरा नों बिबार बायदि नङा नों फैनो नाङा आंनि बिखाया मोजां ना बाप माथो गारि ड्राइभार हमनि बे गारिखौ बोरै सालायनो लोंदो मानला आगै जौआ सेस साला फाग्लि बाजे मासे गोरा दै लाबोनो हो अनलि ओइ दै जगखौ लानानै फैनायसाय र' लांगौ गोराद्राय जादों बाजै मानसियालाय खोब अनला ओंख्रि जायो नामाब्रा मा बुंखो ओइ मानलाना सानला अनला ओंख्रि जाबानो मानसि मुङा अनलि जायो नामा गिबि रुवाथि थाफैनाय न'खरनि बिगोमाया जाय ओंख्रिजों जाहोयो बिनि उनाव मानसिनि मुंखौ दोननाय जायो अब्लाथ' नोंनि मुंखौबो अनलासो दोननांगौमोन अनलानि उल्था सदाबा मा मानला मालाय दंफांनि मोदोमाव मानला आदार जाग्रा नै फाग्ला बाथ्राफोरा बिनिया बिदिनो खारा बिनि बाथ्राखौ नों जेबो सिन्था खालामनाङा दे लोंजा मा जाखो मानला आगै मानो आंखौ नोंजों नायबाय थाखो मोनसेबो बल्टुना थिला जायाखै गारियाथ' गोदानैनो दं जाय ड्राइभारा सालायो बियो जोबोद लासै सालायो आं सालायनो मोननायमोनब्ला 150नि गोजौआव सालायगौमोन आं बाजै ओइ फाग्ला आं गारि नङा आं मानसिसो नङालै बाजै आं नोंनि बाथ्राखौ बुङाखैथ' बै नोंसानि सेस्लायाव थानाय गारिनि बाथ्राखौसो बुंदां ओइ बेटा मा थाव फैदों बेहाय नों मा थाव फुनफैदों ओइ बाजै बियो नोंसोरनि गारिनि बाथ्राखौ बुङाखै बियो नोंखौनो गारि होननानै बुंदों साला जफेबाथाय बियो देरावनो मेरावनो थाब मानलानो नागिरो साला सरित्रहीन अनला बाजै नोंबो फैदों अनला मोजाङानो जादों दे नोंसोर सानैबो जिरायदो आं सिङाव थांनोसै दे आयै मा जाखोलै अनलि आंखौ सिङाव दोनहैफै आं जौ फेबाय आं दं ना बाजै मा अनलि नांनांगौ आं दोनहैगोन थ' न' सिङाव थ' बाजै मानला नोंनि आखाइ बबेथिं मानला साला सुवा हिनजाव मानसिखौ फाफ्लि हमनानै दैखाङो नामा आं दं साला सरित्रहीन डिस्टार्ब दाहो आं दं आइया साला अनला सालानो आंखौ गासै समावनो दिगदार होबाय थायो आं दोनहैगोन ना थ' बाजै थ' नोंथ' बिसास गैयालै साला नों सानावनो सिखाव खननो नागिरो आरो हरावथ' गासैखौबो लुथिजोबगौमोन नोङो मा जादों अनला नाय मानलाखौसो दिखांनो होदो बिखौ दिखांनो होनो नाङा मानला जोबगोन आखाया बिनि बारा मोजां नङा दे सानैबो हमनि Tudo baje, tu. Nei, tu. Ai bajai. Agni gari baje. Na aku buja sina onla. Salang baje onla ke salah juga. Bajai gari. दे बिदिब्ला रायजोफोर बाथ्रा खोथाफोरा बिदिनो जाथोंसै आरो दिनैनि बे मेलखौ बेहायनो दोनथ'नाय जाबाय खुलुमबाय
निदान फंबाय मा जाखो थारला आदा फंबाय निदान नोंथांनि डायलगफ्राथ' आखाइ खबजाथाव नाथाय नोंसोरनि न'खरनि मानसिफोरनि आखल आखुआथ' जोबोद मुगैजाथाव थारला आदा आंनि न'खरनि मानसिफोरनि सोमोन्दै नों मा बुंनो नागिरदों माने फंबाय सासे गोरों मिस्ट्रिनि न'खराव जेरै खामफ्लाय थाया थिग बिदिनो सासे बिसारगिरिनि न'खरनि दायखौ हमनो हाया माथो बिजिरख' हाया मानो हाया थारला आदा हानांगोन आं जाबाय गालानि फिसा थारला न'आव थांब्लानो मोजाङै मिथिगोन थारला थुरला जागोन थारला आदा नों मा बुंनो नागिरदों आं मोजाङै बुजिबाय आदा दानिया नों थुग्रोदो आं थांनोसै अनलि बेबायदि गाज्रि समाव नों बहा थांनो नागिरदों आंनि मुङा अनलि नङा आदै आंनि मुङा मिस मायारानि ब्रह्मसो सुथुरखौ हमनो थाखाय आं बायदिसिना समाव बायदिसिना माया रुप लानो हायो अब्लाथ' नोंहा सोलोंथाइ दङ फिसा नंगौ आदै आं बिए पास खालामदों मा नों बिए पास खालामदों बिए पास खालामनानै नों रुवाथि थानो गोनां जादों नंगौ आदै फंबाय सासेखौ डाक्टर खालामनाय मिजिं लानानै दिनै जोंनि न'खरनि आइ आफा गासैबो रांनि उन उन खारथिनो गोनां जादों जोबोद मोजां जादों माया फिसा आं बोर सारसिंदों फिसा नोंसोरनि फंबायखौ डक्टर खालामनायनि मिजिंआ जाफुंथों दानिया बुं फिसा नों आंनियाव सोङा हसिया नों मानो आंनि न'खरनिफ्राय ओंखारबोखो फिसा फंबायनो रांनि गोनांथि जादों फंबायनो रांनि गोनांथि जादों नंगौ नाथाय नों आखायाव लानाय बेगनिथ' गोनांथि जायाखै नङा आदै माने नोंनि खुगानिफ्राय थार बाथ्राखौ मिथिनो थाखाय आं नोंखौ आखाइ खबजोबना बुंनांगोन नामा नाङा आदै आंखौ आखाइ खबजोबना खावलायनो गोनांथि गैया गासैबो जाथायखौ आं फारि फारि खोन्थागोन बाजै बाजै सोर फैखो नै नोंनि नोमनां दुंहाव फैदो ए माथो आगै दुंहावसो फै थौ जिरायदो